14 चिरां दुवार समष्टियाव फैनानै आरो 14 चिरां दुवार समष्टिनि ब्लकनि दैदेनगिरि प्राइमारिनि दैदेनगिरि आरो रायजो राजाजों सावरायनानै जि मेसेज मोननाय मानगोनां खाम्फा बरगयारी सार बिथाङा बिपिएफ दोलोनिफ्राय इउपिपिएलआव हाबहैदोंब्लाबो नाथाय जोंनि रायजो राजाया रावबो थाङाखै आरो रायजो राजाया खुब खुसियै बिथांमोनहा खावलायदों मानाव गिदिर हाग्रामा महिलारी सारजों सारा गेलेफैनांगौ होननानै आरो बेबादिनो मानाव गिदिर हाग्रामा महिलारी सारा दाखालि बावै सान्थिफुरनि जि मास गेदारिं बेयाव सारा खोथा होलांदों जे गावनो केन्डिडेट जागोन होननानै दिनै 14 चिरां दुवार समष्टिनि जोंनि बिपिएफ दोलोनि मावथि आरो ओभारअल रायजो राजा बिथांमोनहा खोब बरायगासिनो दङ मानाव गिदिर हाग्रामा महिलारी सार इलेक्शन गेलेनायखौ बिथांमोनहा जोबोद मोजां मोनदों आरो जोङो 100% बुंनो हायो आरो बिनि रायजो राजायानो बुंगासिनो दङ 14 चिरां दुवारनि मेलेमजिबि सानसुमै युथ आरो जोंनि बिमा माहारि सेल्फ हेल्प ग्रुपनि दैदेनगिरि साफ्रोमबो मोनफ्रोमबो थाखोनि फोरोंगिरि बिथांमोना बुंगासिनो दं जे 14 चिरां दुवाराव बिपिएफआ देरहागोन मानाव गिदिर हाग्रामा महिलारी सारा देरहागोन आरो मानाव गिदिर हाग्रामा महिलारी सारखौ केन्डिडेट मोननानै बिथांमोनहा जोबोद रंजादों जोबोद खुसियै खामानि मावगासिनो दङ आरो इतिमध्य बिथांमोनहा देरहाखानायखौनो लाबाय आरो नोंथांमोना मिथिगौ सारा बिटिसिआव दिनै इउपिपिएलनि थासारिया बिराद गाज्रि इउपिपिएलनि गोबां दैदेनगिरिफ्रा रिजिगनेशन होबाय दिनैसिमबो प्रमद बर'आ गावनि टिकेटखौनो गाव होनानै लानो हायाखै गावहानो देरहानायनि समस्ति गैया दिनै बाव गेलेहां जायो बावबो जेननायनि रिपर्ट बाव गेलेहां जायो बावबो जेननायनि रिपर्ट दिनै इउपिपिएलनि मुरब्बी प्रमद बर'आनो गयबारियाव जेनगोन दिनै गावनि टिकेटखौ होनो हायाखै गबिन्द बसुमतारी डिपुटि चिफ बिथाङा दिनै टिकेट मोनाखै प्रमद बर' बिथाङा दिनै टिकेट मोनाखै खाम्फा बरगयारी बिथाङा जोंनि दोलोनिफ्राय थांनाय बिथाङा दिनै टिकेट मोनाखै दा ओंखायनो दिनै इउपिपिएलनि थासारिया जोबोद गाज्रि दिनै फ्राय 54 जोंहा जोंनि बिपिएफ जाय बिथांमोनहा 14 चिरां दुवाराव दायित्व मोनदों खामानि मावगासिनो दङ सुसिन बिथां आरो बा जिसुआ बिथांमोन बा जोंनि ब्लकनि दैदेनगिरि उइमेननि पेरेन्ट बडि युथ बिथांमोननि दैदेननायाव दिनै थाइखाजरा प्राइमारियाव 54 जन इउपिपिएल दोलोनिफ्राय जोंनि बिपिएफ दोलोआव हाबफैदों बे जोंनि थाखाय मोजां इसारा आरो जों देरहाखाथारगोन बिटिसिआव बिपिएफ सरकार फैगोन बेखौ जों 100% बुंनानै लानो हायो जोंखौ बिपिएफ दोलोखौ आरो मानाव गिदिर हाग्रामा महिलारी सारखौ लाख लाख बिटिसिनि रायजोफोरा बोर सारस्रिदों बोर होदों नोंथांमोननि दोलोआनो फैथों आरो मोजां खामानि मावथों होननानै जाख्ल'नाय गैया होननानै बिथांमोनहा इलिगेलि फैसा लागासिनो दङ जेरावबो करापसन इउपिपिएल सरकारखौ रायजो राजाया मुगैदों रागा जोंदों दिनै बिपिएफनाव बोर दङ रायजो राजानि नाथाय इउपिपिएलनाव रायजो राजानि रागा जोंनाय आरो मुगैनाय इउपिपिएलनाव दङ दिनै जोङो रायजो राजानिफ्राय ब्लेसिं रिलि लादों रायजो राजानि बोरा जोंनाव दङ बिथांमोना जि खोथा बुंदों 15 बोसोराव हाग्रामा महिलारी सारा जेबो मावाखै एभिडेन्सखौ खिन्था मानाव गिदिर हाग्रामा महिलारी सारा 15 बोसोराव 9टा बडलेण्ड गेस्ट हाउस लुदों भारतनि गुबुन गुबुन जायगायाव नङा होमबा क'क्राझाराव मेडिकेल कलेज लुदों क'क्राझाराव एयारपर्ट लुदों CIT लुदों जि जायगायाव फुटबल खेल आंनिनो लोगो सांग्रां ब्रह्मआ होबाय थायो बे स्टेडियाम साइ स्टेडियाम जेखौ बिथांमोना ड्रनजों खेबबाय थायो बे साइ स्टेडियामाबो हाग्रामा महिलारी सार खुंनाय दुलाराय बर' फरायसा आफादा गुलि मिटिं जाबाय थायो बड'फा कालचार कमप्लेक्स गौरां दैमानि खाथियाव मानाव गिदिर हाग्रामा महिलारी सार लुनाय उदालगुरिनिफ्राय तामुलपुरसिम जि लामायाव फुरा इउपिपिएल एबसुआ लिरला जोबनानै दाबाय इउटि रड बेखौबो मानाव गिदिर हाग्रामा महिलारी सार खालामनाय चिराङाव 14 चिराङावबो गोलैयो खोमा चिरां डिस्ट्रिक्टआव भारतनि बयनिफ्राय लंगेस्ट गामि ओनसोलनि दालां जायखौ हाग्रामा ब्रिज होनो आइ पवाली दैमानि सायाव गंनै दालां दङ बे दालाङा ब्रह्मपुत्र दालांनिफ्राय 200 मिटार गोलाव वर्ल्ड रेकर्ड मा होनो इन्डियानि रेकर्ड बे दालाङा बे दालांखौ मानाव गिदिर हाग्रामा महिलारी सारा लुनाय नङा होमबा दिनै मोनब्रै चिरां डिस्ट्रिक्टआ गोदान जादों गोदान अफिस जादों हाग्रामा महिलारी सारनि थाखाय जादों बाक्साया गोदान डिस्ट्रिक्ट जादों परबतजराया गोदान साब डिभिजन जादों बेफोर सब हाग्रामा महिलारी सार लुजोबनाय गोजा जों दाखालि बावै RTI मारिदोंमोन बिक्रम दैमारिजों आंजों प्रमद बर'आ गोदान लामा बानायनाय दं नामा होननानै RTI आव होनदों प्रमद बर'आ बे 5 बोसोराव दोंसेल' गोदान लामा बानायदों क'क्राझार फ्लाइअभारनि खाथियाव अबा FCI माबा मोनसे खुलिदोंनो बेयाव गोदान लामा बानायदोंनो
बेल' प्रमद बर'नि गोदान लामा बानायनाय जेराव लामा गैया लामा गोदान बानायनाया बाखि लामाफ्रा रिपेयारिंल' बिथांमोना खालामदों बड'लेण्ड गेस्ट हाउसखौ रिपेयारिं खालामदों लामाखौ रिपेयारिं खालामदों गोदान दालां लुवाखै दिनै बिसिबां भेन्सार स्कुल भेन्सार कलेजफ्रा सरकारि जादों हाग्रामा महिलारि सारनि समावसो जादों दिनै गोदान डेभेलपमेन्ट जेबो खामानि मावनो हायाखै बिथांमोना खेला आरो मेला खुंनानै कररपति जाजोब्बाय प्रमद बर'जों थाफाग्राफोर प्रमद बर'आ दिनै रायजो राजाया थिरांथा लाबाय सोर मावदों सोर मावाखै रायजो राजानाव थांनानै सोंहैदो साफ्रोमनिबो गोरबोआव दंखायो जे 15 बोसोराव हाग्रामा महिलारि सारा जेरैबायदि खामानि मावदोंमोन दिनै बिटिसिनि कन्ट्रेक्टरफोरा नोरजिया जाबाय गिदिर गिदिर खामानिखौ बिटिसिनि कन्ट्रेक्टरफोरा मोनला लामा दालां बाहेरानि मानसिफ्रासो फैजोब्बाय बेखौ दिनै कन्ट्रेक्टरफ्रा रागा जोंनानै दं भेन्सार स्कुलनि मास्टारफ्रा रागा जोंनानै दङ सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफ्रा रागा जोंनानै दङ गोदोहाय ICDS मिड डे मिल आरो हेल्पारफोर जाय स्कुलाव ओंखाम सङो बिथांमोना बिटिसि सरकारनिफ्राय दरमाहा होयोमोन बिथांमोना 1500 दरमाहा बिटिसि सरकारनिफ्राय फैसा होयोमोन बेखौ प्रमद बर'आ स्कुलनि ओंखाम संग्रा मिड डे मिलनि फैसाखौबो दाननानै गाव जानानै थादों दिनै बिथांमोननोबो फैसा होनो हायाखै मिड डे मिल आरो ICDS फोरनो दा ओंखायनो मोनफ्रोमबो थाखोनि सुबुंफोरखौ प्रमद बर'आ नोरजिया खालामबाय मोनफ्रोमबो थाखोनि सुबुंफोरा दिनै फोरोंगिरियानो जा लेखा गोरों लाइमोन सेंग्राफ्रानो जा कन्ट्रेक्टरफ्रानो जा बिजनेसमेनफ्रानो जा सब थिरांथा लाबाय एबारनि इलेक्सनाव बिपिएफनो भट होगोन आरो बिपिएफखौ देरहाहोगोन मानोना दाखालि बावै कुसुगावआव जाय बिमाया गावनि फिसा हौवाखौ फरायनाय समाव गोजां बोथोर समाव 3टा 4टायावनो फोजानानै बिमायाबो थाफायोमोननो फिसा हौवाखौ मोजां लेखा गोरों खालामबाय दाखालि बावै 3rd ग्रेड 4th ग्रेडनि साख्रि ओंखारबाय इन्टारभिउआव पास जाजोब्बाय नाथाय लास्टआव UPPL प्रमद बर'नि सरकारा 8 लाख थाखा ना बेसे थाखा बिदोंनो आरो बै UPPLनिनो लिडारमोन 8 लाख थाखा होनो हायैनि थाखाय लेखा गोरों फिसा हौवाया साख्रि मोनासै बै बिमाया गाबै गाबै बुंबाय UPPLनि लिडार जानानै दिनै साख्रि मोनासै 8 लाख थाखा बिजाबाय बिथाङा दिनै बिपिएफआव फैबाय आरो बै बिमाया बुंदों साफ्रोमबो बिमाफ्रा थांखि लादो साफ्रोमबो लेखा गोरों सेंग्रा सिख्लाफ्रा थांखि लादो साख्रि मोननांगौब्ला थाइसे थाखा फैसा होआलासिनो साख्रि मोनगोन हाग्रामा महिलारि सारनि सरकार समावसो प्रमद बर'नि सरकारा लेखा गोरोंनो आरो मोनथावथावफोरनोबो साख्रि होआ अकल फैसा गोनांफोरनोल' साख्रि होयो होननानै बै बिमाया गाबै गाबै खावलायदों आरो बे बिमानि गाबै गाबै खावलायनायखौ जोंनि बिटिसिनि सेंग्रा सिख्ला लाइमोनफ्रा बुजिगोन आरो साफ्रोमबो बिमाफ्रा बुजिनानै नांगोलनि सावगारियाव भट थुगोन जों बेखौ मिजिंथिनाय थाबाय।